Changrong shalot dolai hangkurni long tribal bukasteo Tripura chubalai buthuni luaji mumbai mailuma terklai jaka hoku tuishawo hoku tuishap mualni puangrok o pandao phaimanjak phaika te o pandao narwai ngai phaimanjaka Tripura hodani hoda okra Naran Birendra Tripura te kacham MP Jitendra Chaudhary 48 Koram Sora Jongbari ni MLA Diba Chandra Rangkhol te MDC Hongshu Kumar Tripura no karibo juda juda adongshong Diri report Chumoi TV जों दिनै हाखौ तुइसावो नारायण पमं काउन्सिल तै त्रिपुरा चुबले बुथुनि तुयै जों कायसा माइलुंमा तेर खालायखा दिनै बो जों बिसि ब्रम ब्रमनो खायनायनि चङो जों अनेक आगिनसिमि जों खालाय फैमानि किन्तु स्टेट लेभेलाव खायजिया मनो पुइला जों खालायो जों जे दिनै जे कृष्टि संस्कृति जिनि जे आगिनि आचु आचुनि जुगाली जाक जिनि जे माइलुंमा अंगाय खुलुमा ताई तुइमा ताई जिनि वाथब मतायराव अंगाय कथारावनि मतायराव चुमलायरावनि इबनो जों आस्ते आस्ते रिभाइव खालाय दङ दिसाय दङ जिनि समाजनो जिनि समाज जाते जों फायनाय बसकांराव जिनि समाजनि जे तमुं सामनो जों दिसाय नारनान बागै इ माइलुंमा तेर खालायो जेता ख्रिस्टान राव प्रति रबबार ब्र मालायलायो चार्चो थाङै मालायलायो ताई निनि अंग स्ट्रक्चार प्रति शुक्रबार जिनि दफा दायै अबते हाय क्रै उमान बागै जिनि मध्य जों कौरव सालायनानै जिनि दुखुनि कौ सालायनानै ब उया बिनि बागै जों वासु दङ जे मते हायके तेर खायै जिनि दफानि काहाम हामिया जों सालायनाय जिनि काहाम हामिया जों सुख दुखुनि कौ सालायनाय सुनि बसा परिमानि बनो सालायनाय अंगाय सुबो बसाबतै परासुना उया बनि कौ सालायनाय ब जिनि वासुमा बनो वानसुयै जों फायनाय आगामी दिनो जों जे मते हाय तेरनो जों सुबलाय बुथु जिनि नारायण पमा काउन्सिल जों म विशेष खालाय म नारायण पमा काउन्सिल जों खालाय दङ कारण म जिनि समाजनि बेपार समाजनि दैदुरमान जों खालायो अंगाय जिनि ओ समाजनि कौ सातानि जिनि कौ सातायगलायो जे जों जिनि जे दफानि जे ताव फतानि बर हाबि तंबायका बिभिन्न जगह फाइथिनि जगह सै तंबायका ओ बनो जिनि समाजनि बर खासिनानि दरकार जिनि जगह जों हुक समानि जगह जों साकुम खो सामान जगह मैया ताइन सामानि जगह ब लामानि जगह बर तो बुइ दखौ बुइ फाइ सै तंबायका जिनि बर खासिना नांनाय जों त्रिपुरा दफाराव ताई कैसा अंको सानो जगह ताफान जों जिनि जगह फाकाय मुक्तै कमानाय हुक्तै कमानाय तंनान जगह कमानाय परे जों जिनि तंथाय चाताय जिनि चामानि लोंमानि कौ सालेमानि सामुं मुसुं जतो कमाय थांनाय बिनि बागै जों जतो त्रिपुरा दफानाव आबेदन नारगो जाते जों जगह बुनो ताफान जिनि जगहनो जों माल आरनाय एवं खाली जगह तंखलाय जे जगह खाली जगह दं ओ जगह बनो थाइचौ थाइपं काये बनो दखलो मानारनाय ब खास पाउं दं तो बजनी दखल दखल बति माखलानाय ताई कैसा शेष को बंखदे शिक्षा जिनि मा फारो बसाबति परिमानि मास्टर बे जोगाजोग करे क्लास टीचर बे जोगाजोग करे निनि ताई उन्नो दफा बे निनि हेडमास्टर बे जोगाजोग करे बसाब नम्बर माका बे जोगाजोग करे जों बनो नायथाय दरकार यागे बसाबति ड्रग्स आव उन्नो नेसा खलायो बनो रुखिनान बागै जों त्रिपुरा चुबलाय बुथु जिनि ब्रै बुथु ताई सिखला बुथुराव एवं सोंनाय बुथुराव बनो काम खालाय दं नारायण पमंबो जों बनो निनि 30 स्तर जे तंमानि रुवाजा पमं नारायण बनो जों सुबै फायै औ कामनो जों जाते रुखिनान बागै जों खाबाय खबाय बनो तांग दं जों खाख्लायो जतो त्रिपुरा दफारावबो बनो वानसुय ओ कामनो खालायथाय दरकार सो हामबाय खुलुमबाय हामबाय ना तिनी और जे माइलुंमा तेर खाइमानी अब जे हुकुमनि एक सामुं हुकुमंखा जे कोनो समाज न जत्तनो थानसा खायनानि आबुनि कैसा लामा हुकुम करागंखलाय समाजनि आरो जे कोनो लामाबो करागङो अब
पलिटिक्स दंथों रिलिजियन दंथों बा आरो जेकुनु सामुं कारण हुकुमो बरक मनुष्यनो जे गाम मानसुकमुं गाम सामुंतै बिसिंतै गाम इमांनि बिसिंतै जे जेकुनु बरक मनुष्यनो करा खलाय स्नामिति सागो ओंगै त्रिपुरा चुबलाय बुथु जे तिनी जे सिनि सिरिसिति हইতে जे आबो खलाय फाइमानि आबोनो रगै जे तिनी खलायमानि आबो आंखा कागो आबो कायसा खुब गाम सामुं आबोनो करा खलायै रमै सिनि फाइनाय प्रिरंनो जाते जों आमते खलाय तिसामानातै इ सामुंफोराव ताङि थांथों